जेबो लस गैया। दा पइन्ट्सखौ आं एसे बुंबावनो सानदों। नाम्बार वानआ मोजाङै हाबा जायोब्ला इंलिसाव बेखौ होनदों कम्पेटिबल मेरिज खालामोब्ला इयुन जोलैया मोजां जायोनो। गोसो गोरोबनाय बेखौ हिटलाराबो नाजी आर्मिनि हेफाजाबै ओरैबायदि खालामदोंमोन, मोजां मोजां हौवाखौ मोजां मोजां हिन्जावजों हाबा होदों, बिसोरो मोजां गथ' जोनोम जागोन होननानै। खिन्थु बे खोथाया नङा। समायना सिख्लाखौ समायना हौवाजों हाबा जाबादि गथ'फ्राबो समायना जागोन बे नङा। सासे डाक्टार हौवाजों सासे डाक्टार हिन्जावजों हौवाजों हिन्जावजों हाबा जायोबा बेनि गथ'फ्रा डाक्टार जाया। सासे साइन्टिस्टजों हौवाजों हिन्जावजों हाबा जायोबा साइन्टिस्ट जानायनि खुनु माबा गैया। खिन्थु बै धर्मगुरु बा इन्टेलेक्सुवेलफ्रा होनदों हाबा जानायनि माखासे नेम दंनो, गोसो गोरोबनाय माखासे नेम दं, आं बेखौ मिथिजोबा। जोंनि बर' बोराय बुरिनि सिगाङावबो जों खोनायो ओरैबायदि हाबा जानांगौ, ओरैबायदि गथ'। गासै धोरोमावनो एसे एसे लिरनाय दंनो, ख्रिस्टान धोरोम, हिन्दु धोरोम, मुसलमान गासिबो धोरोमाव। दायो जोंहा सम सफैबाय बे खोथाया सैथ' नंगौना नङा रिसार्च खालामनानै बे खुगा खुगा सोलिनाय बाथ्रा बा धोरोम बिजाबफ्राव लिरनाय दङ आरोब्ला बेखौ जों ज' खालामनानै बर' हारि बर'नि लेखायै लिरनानै बयबो बुजिनो हानाय बायदि जों मोजां हाबा जानानै मोजां इयुन जोलै दिहुननाया जोंनि थाखाय गोनांथार। जोङो रिसार्च खालामनानै लेखा दिहुननांगौ, बे खोथाया नंगौना नङा। आं एसे साननानै नायदों, जोंनि बर'निख्रुइ एसे जौसिन हारि दं जेरै तेलुगु, बेंगलि, तामिल, कान्नाडा। बिसोरखौ नायदों, बिसोरनि जिथुनिखि मोजां मोजां न'खरनि मानसि ओरैनो हाबा जालाबायमारा, खोथायाथ' नंगौ। जोंनि बायदि ओरैनो हिनजावफोरखौ बुद्रु बुद्रा लाबोनानै हाबा खालामा, खारसनलाबायनानै हाबा जाया, ओरैनो न'आव लाबोनानै जायखिया हाबा खालामा। अनेक बुस्थु हाबा जानायनि सिगां अनेक नायो, मिलायना बे मिलायदोंना मिलायाखै, बे मिलायना। हाबा जाखांनानैबो अनेक नेम दङ गथ' खांनायनि। दायो साननो गोनां जोंनि बर'फ्राबो बेबायदि मोजां हाबा जानानै मोजां इयुन जोलै दिहुननाया जोंनि थाखाय गोनांथारसै। आरो हारि जौगानायाव नैथि पइन्टआ जादों जोंना सोलोंथाइयाव जौगानाय। जों सोलोंथाइ जौगानाया हारि जौगानायखौ गोबां आवगायहोनो हायो। जोंहा बिथां प्रमद बर'आ बुंलांखाबाय, आबसुनि प्रेसिडेन्टआ, जों गासिबो आयदायावनो उनाव दङ। दायो जोंनि आसामाव लिटारेसि रेटआ एराउन्ड 64%। दायो बर'फोरखौल' लायोबा बेसेबां? बर'फोरखौ लायोबा एराउन्ड 40%आनो नङानो एभेलेबल स्टेटिस्टिक मथे। होमबा एराउन्ड 60%आनो जोंहा लिरनो फरायनो रोङा। जायफ्रा फरायगासिनो दङ गामि ओनसोलफ्राव थांबा गोबाङानो लेखा रोङा, लिरनो फरायनो रोङा। जायफ्रा एसे एसे फरायदों बिसोरो जास्ट टाउन एरियायाव जायफ्रा बिमा बिफाया एसे लेखा फरायनाय बिसोरल' फरायनाय नुदों। दायो जोंहा फरायनाय रेटखौ बारायनांगौ। आं मोनसे बुंनो सानदों, जोंनि इन्डियायाव भारतआव एराउन्ड 5%आ ब्राह्मिन हारिनि। दायो ब्राह्मिन हारिनि मानसिफ्रा जिखि स्टेटआवनो थाङा मानो बिसोरो अलमस्ट 100% लेखा गोरों। आरो नुनो मोनो इन्डियायाव भारतआव बे 5% हारियानो इन्डियाखौ सालायगासिनो दङ। मोजां साइन्टिस्ट नागिर बेबो ब्राह्मिन हारिनि, मोजां डक्टर नागिर बेबो ब्राह्मिननि, गासिबो आयदायाव। दायो जोंनि हारियाबो लेखा गोरों जाजोबोब्ला मोजां मोजां डक्टर, मोजां मोजां इन्जिनियार, मोजां मोजां IAS अफिसार, IPS अफिसार, अट'मेटिकेलि जोङो इन्डियाखौल' नङा हल वर्ल्डखौनो सालायनो हानाय जानांगोन। होमबासो जोङो गेरेमसा हारि दानायनि मिनिङा सिखारगोन।